खुलुमबाय। गिबियावनो आङो जोंनि BTCनि चिफ हाग्रामा सारखौ आं गिबियावनो खावलायग्रोनाय थाबाय। आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिग्रोनाय थाबाय। आङो दिनै बे मिडियायाव फैदों। मिडियायाव फैनाय गुबै थांखियानो बेनो, दिनै आंहा गोबां न'खर सलायलांनायाव बा फिसा फोरोंनायाव आंहा गोबां दुखु खस्थ' अलखदाव गोलैबाय। आङो दायो बेमाराव गोलैनानै दङ। आंहा हार्टनि प्रब्लेम बेमार दङ। दा बे बेमारा आंहा जाखांदों। आंहा दा न'खराव रावबो गैया। फिसाजो सानै, फिसाला सासेल' दङ। दा फिसाजो सानैयाबो हाबा जाबाय। फिसालाखौ आं दा स्कुलाव हस्टेलाव दोनो। दा क्लास 8आव फरायगासिनो। दा बे फिसालानो आङो आङो हारसिङै बेफार खालामो बा एम्फौबो फिसियोमोन सिगाङाव। बिदिनो गोबां बायदि बायदि बेफार खालामनानै आं बे फिसालाखौ सासेल' होननानै आङो मोजां फिथाइ थायहोनो थाखाय आं मोजां स्कुल प्राइभेटाव आङो दोनो। दा आंहा बेबायदि थाइसे थाखानिबो इनकाम गैया। सार, आं बिनिखायनो दिनै आं मिडियायाव फैनानै सारनिसिम आं माबा मोनसे अनसुंथाइ मोनगोन होननानै आं आसा खालामो। मालिकआ मा मावो? आंनि मालिकआ गैला। 2022आव बियो रुंसारि जाबाय। दा आं हारसिङै, आंहा दा थाइसे थाखानिबो इनकाम गैया। आं बिनिखायनो सारनियाव गावनि बर' हारि हिसाबै आंगोनि होननानै आं सारनियाव, हाग्रामा सारनियाव आङो अनसुंथाइ मोनगोन होननानै आं आसा खालामो। आरो बिनानाव सेउलि मेमनिफ्रायबो आङो बेबायदि लोगोसेयैनो आङो खावलायफायो। आंनि बेबायदि गोबां आङो दुखु खस्थ'आव गोलैनानै दङ। आं दा बेमाराव गोलैबाय। आंहा सिगाङाव हार्टनि प्रब्लेम दङमोन। दा सिखांदों बेमारा। आङो बेफार खालामनो हायाखै। बेनिखायनो आङो दा फिसालाखौ फोरोंलांनायाव, आंनि थांनानै थानायाव, आं सोलिनायाव आंहा गोबां दा अलखदाव गोलैनानै दङ सार। बेनिखायनो सारखौ आङो अननानै आंखौ बे खनसेखौ गावनि हारि होननानै आंगो साननानै आंखौ अनहरगोन होननानै आङो बेबायदि अनसुंथाइ आसा खालामदों। आङो दा BTCनि नङाब्लाबो आंखौ अनगोन होननानै गावनि हारि हिसाबै बेबायदि आङो सारनिसिम खावलायो। दा आंनि जायगाया बेनो सनितपुर डिस्ट्रिक्ट आरो दिखियाजुलि थाना आरो पिअ बाथासिपुर आरो आंनि आंगो गामि जयपुर बेनो। आंनियाव बेबायदि आंनि अलखदाव गोलैनायखौ लानानै सारनियाव आं खावलायो। सारा अननानै आंखौ बे खनसेखौ नायगोन होननानै आं